खुलुमबाय। दिनै जों मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै दिनैनि बे खौरां मेलखौ जों लानाय जादों। आंजों दंफायो दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइ नेहाथारि मिनिस्रां ब्रह्म, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारि आरो जोंनि खौरांगिरि लोगो नोंथांमोन। गिबियावनो गासैनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था बिनि सोमोन्दै बिनि थारिख आरो थावनि बेखौ फोरमायनो थाखाय दिनैनि बे जों खौरां बिजोंखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जोङो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय जौसिन 10थि मासि सायख'नानै जों कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था जों होनाय जायो आरो बेखौ देग्लाय 20थि खेबनि थाखाय जों होनो थाखाय साखाफारा जों जादों आरो बेयाव मोननो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ बा फरायसाफोर बिजिरनि मुंखौ जों फोसावखाबाय सिगाङाव। दा बे 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थाखौ जोङो फैगौ 23 एप्रिल 2026 इं खालाराव सालबारि हायार सेकेन्डारि स्कुल, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि हायार सेकेन्डारि स्कुलाव गथायनो थाखाय जोङो थियारि जाबाय, थाम-थिम जों जादों आरो बेयाव फारियै जोङो जाय फरायसाफ्रा 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था मोननो हाबाय, दा बिथांमोननो जोङो 23 एप्रिल 2026 इं खालाराव सालबारि हायार सेकेन्डारियाव जोङो जि बान्था जों बेखौ हरनाय जासिगोन आरो बे बान्थाजों लोगोसे जों गांसे मान बिलाइ जों होनाय जायो। लोगोसे जोङो 10,000 रां साफ्रोमबो बिजाथिनो जों होनाय जायो आरो गांसे डिक्सनारि, लोगोसे गांसे बिजाब, आरोबाव कमल कुमार ब्रह्म बिथांनि गांसे जिउ खौरां बिजाब जों होनाय जायो। बेजों लोगोसे 2006 मायथाइनिफ्राय दिनैसिम 2026 मायथाइसिम कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था मोननो हानाय फरायसाफोरनि जि मोनसे फारिलाइ, बिनि मोनसे बिजाब जोङो सेबखांनानै दिहुनो, जों बेखौ होनाय जायो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों सेबखांजानाय माखासे बिजाब जोङो फारियै मुगानि साखि, खौरां बिलाइयाव एबसु, मावफारि बिदां, समनि बिबुंसार, जों बे बिजाबफोरखौबो जों साफ्रोमबो फरायसुलि बा जाय फरायसाफ्रा कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था मोननो हादों बिथांमोननो जों कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था होनायनि गेजेरजों जों फरायसाफोरखौ गोबां थुलुंगानाय मोननो हादों एबा बर' बिजोंनि रिजाल्टखौ गोबां गोजौ थाखोसिम फैनाय जों बेखौ बुंनो हायो। मानोना 2006 मायथाइयाव जेब्ला गिबि खेब होदोंमोन, बै समाव 80% एबा 80नि गाहायाव मोननाय फरायसाफोरानो कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थायाव मोननो हादोंमोन आरो बै समाव बर' बिजोंनिफ्राय 90% गोजौआव थांनाय रावबो हयथ' सानाखैमोन दि बर' बिजोंनिफ्राय बेबायदि मोनगोन, बेखौ सानाखैमोन। आरो बे कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थाखौ होनायनि उनाव साफ्रोमबो 10 थाखोआव नङा, 8 थाखो 9 थाखोआव फरायनाय फरायसुलिफ्रानो कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थाखौ मोननो थाखाय बिथांमोना गोबां साखाफारा जायो आरो दिथागिरि बिथांमोनाबो कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थाखौ मोननांगौनि थाखाय फरायसाफोरखौ गोबां मटिभेसन बिथांमोना होयो, जायनि जाउनाव बर' बिजोंजों फरायनानै आसामनि टप 10 आवबो मोननो हादों। आरोबाव जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्रा दिनै गोबां आयदायावनो 100आव 100 नाम्बार मोननाय फरायसाफोरबो गोबां दंसै। दा बेखायनो जों बुंनो हायो कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थाखौ होनायनिफ्राय जोंनि बर' बिजोंनि उथ्रिसारनाय लोगोसे पार्सेन्टेज मोननाय, जौखोन्दो मोननाया बे गोबां गोजौआव फैदों आरो बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव मोजां हाबाफारि बा बिनि गेजेरजों गोबां थुलुंगानाय फरायसाफ्रा मोनदों होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बुंनो हायो। उथ्रिसारनायनि हार हिसाबै जोंहा सिगां अभारअल जुदि नायोबा जोंहा अभारअल हिसाबै थिगानो दं, खिन्थु माखासे बिथिंथिं जुदि नायोबा माने कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था मोननाय फरायसाफोरनि जि पार्सेन्टेजनि जौखोन्दो, बेखौ नायोबा जोंहा गोबां गाहायाव फैनायखौ जों नुदों। मानोना थांनाय बोसोराव जोंनि टप 10 पजिशना लास्ट 10थि मासिया 88% खिन्थु देग्लाय सेथि मासियानो 89% आरो बे 87आव जोबफैदों। बेखौ नायोबा जोंनिया गोबां गाहायाव फैदों। आरोबाव माखासे जिल्लाफोरा जोंहा चिरां जिल्लाया सेथियाव थायोमोन, नाथाय बेबो गोबां गाहायाव फैबाय आरो बिदिनो गुबुन गुबुन जिल्लानि रिपर्टखौ नायोबा गोबां गाहायाव फैदों। दा बे हिसाबै अभारअल रिजाल्ट हिसाबैबा माने उथ्रिसारनाय जौखोन्दोआ थिगानो दं। माखासे खिन्थु जोंनि क्वालिटिखौ नायोबा आरोबाव माखासे जिल्लाफोरा सिगां जेरैबायदि मोनो बेखौ नायोबा जोंनि बर' बिजोंनि
बा जोंनि बर'फोरनि जि रिजाल्ट बियो एसेबां जोंनि थाखाय माने गोजोनथावना जायाखै होननानै जों बुंनो सानो।